गोजोननाय मोनदों दुलाराय बर' फरायसा आफाद आम्बागाव आनसलिक कमिटि बिथांमोना बे आम्बागाव ओनसोलनि 6टा बर' मिडियामनि स्कुलफोर दङ बेहाय जाय बिथांमोना देग्लायनि मेट्रिक आनजादाव फार्स्ट डिभिजन सेकेन्ड डिभिजन आरो थार्ड डिभिजन लोगोसे स्टार मार्क्स बा डिस्टिंक्शन मोनदों बिथांमोनखौ दिनै बरायदों आरो बे थारैनो जोबोद गोजोनथाव बाथ्रा खारन थांनाय बोसोरनिख्रुइ देग्लाय जोंनि जितु मेट्रिकनि रिजाल्ट बे मेट्रिकनि रिजाल्टआ कम्पेटिटिभलि मोजां होननानै बुंगोन खारन जों एकाडेमिक काउन्सिल डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशन लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि नारा नाथा नाजाबनायाव दिनै बेसिम पजिशनाव जों सफैनो हादों आं मिजिंथियो जे उन बोसोरफ्राव जोङो आरोबाव बेनिख्रुइ साबसिन रिजाल्ट खालामनो हागोन खारन जोंहा दिनै देग्लाय बोसोरनि मोनसे थांखि दंमोन जे जोङो रावखौबो जोङो नागारलाङा बे हिसाबैनो जोङो कुनु स्पेसियेल टेस्ट एग्जामबो जोङो फाथियाखैमोन किन्तु जोङो टेस्ट एग्जाम फाथिदोंमोनब्लाबो जे 12,000 एबभ जि फरायसा फरायसुलिफोर दङ बिसोरखौ जोङो एलाउ खालामदोंमोन आरो बेनिनो 11,000 स्टुडेन्टफ्रा एग्जाम होदोंमोन आरो दिनै बे फिथाइखौ जोङो मोननो हादों आरो मिजिंथियो जे बिब्दि नारा नाथा नाजाबनायनि बेलायावहाय फैगोन बोसोरफ्राव जों आरो बेनिख्रुइ साबसिन आरोबाव रिजाल्ट खालामनो हागोन होननानै आं सानो जाय बिथांमोना दिनै मेट्रिकआव फेल जानानै बिथांमोननि थाखाय मा मेसेज जागोन बेराफारसेथिं देग्लायनिफ्राय मेट्रिकखौ दोनथ'नाय जासिगोन होननानै मिथिनो मोनदों आं बे पलिसिखौ आं दासिमबो मोनथिया दासिमबो कनफार्म जायाखै किन्तु जाय बिथांमोना फेल गोग्लैदों मिन्स 35% फरायसा फरायसुलिफोर बिथांमोनखौ जोङो दुखु मोननांगौ होननानै बुङा मानसिनि लाइफआव फेइलार आरो साक्सेस होननाय बे मोननैया थाखायो गतिके आरो मोनसे बाथ्राबो दङ दे फेइलार इज द पिलार अफ साक्सेस गतिके जों बै जायफोर फरायसाफोरा फेल गोग्लैनानै थादों बिथांमोनखौ जोङो रिच आउट खालामनो थाखाय जोङो नाजागासिनो दङ जोंनि गाहाय फोरोंगिरिजों लोगोसे फोरोंगिरिफोर बिथांमोनखौबो आङो खावलायदों जे बिथांमोना जाय फरायसा फरायसुलिफ्रा फेल गोग्लैदों बिसोरनि न'खर न'खर थांनानै बै फरायसाफोरखौ जाहाथे आरोबाव इनकारेज खालामो मानसियाव दिनै बर' बिजोंनि फरायनाय सासे फरायसायानो दिनै मानसि आवगायनो हाया बे बेलायाव बिजोंनि मोनसे जेंनाफोर दङ आङो बिब्दि जेबो साना खारन बिजोङा कुनु दिनै जाहोन जानो हाया खारन आंबो सासे बर' मिडियाम फरायनानै मेट्रिक आनजादखौ मोजाङैनो पास जादोंमोन गतिके आं मिजिंथियो जे न' डाउट नोंथांमोना मिन्थिगौ जे मोनसे समावहाय जोंहा बे एलेकाया बे जितु बिटिआर एलेका बेयो मोनसे थासारिया बांद्राय मोजां नङामोन दा बिटिआर एकर्ड जानायनि उनाव मोनसे थासारिया साबसिननिफ्राय साबसिन जाबोगासिनो दङ आरो बे हिसाबैनो जोंहा रिजाल्टआबो साबसिननिफ्राय साबसिन जाबोगासिनो दङ आं इयुनावहाय लागै डेफिनेटलि जुदि बिदि मासि आवग्रिनाय जुदि थायोब्ला डेफिनेटलि उन रोखोमाव जोंनि बर' मिडियामजों फरायनाय फरायसाफ्राबो मासिखौ आवग्रिनो हागोन होननानै आं सानो जिसे थाखोआव मुं थिसननो गोनां फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय क'क्राझार दा रिलेटिभ पाब्लिक स्कुलाव थाखो 10सिम मुं थिसननाया सोलिगासिनो साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो आयदायाव थाखो 10नि मुं थिसननाया सोलिगासिनो मुं थिसननायजोंनो लोगोसे साइन्स आयदानि फरायसाफोरनो स्कलारशिप टेस्टनि सुबिदा होनाय जागोन बेनि गेजेराव फरायसाफोरखौ टप 3 सायख'नाय जागोन 75% आरो स्कलारशिप टेस्टनि काट अफ मार्क जागोन टपार जानो हानाय फरायसाफोरा 100% स्कलारशिपनि सुबिदा मोननो हागोन टपार फरायसाफोरनो क'क्राझार दा रिलेटिभ पाब्लिक स्कुला 2 बोसोरनि बेसेन नाङाजासे सोलोंथाइ लानो सुबिदा होगोन फैगौ 13 मे खालि फुंनि 10 बाजिनिफ्राय 12 बाजिसिम स्कलारशिपनि टेस्टखौ लानाय जागोन आबुं मिन्थिनो थाखाय 7086401137 नङाब्ला 9435704380 जानबुं अनजिमा आरो relativpublicschool@gmail.com आवबो जगाजग खालामनो हागोन